खुलुमबाय आं भूमिका दैमारी दिनै नोंथांमोननि सेराव खन्थाइ आवरायनाय भिडिअ लानानै फैदों। खन्थाइया आं सुजुनाय नङा, खन्थाइखौ सुजुदों आदा एसारां। खन्थाइनि बिमुं होनाय गैया, ओंखायनो आं खन्थाइखौ आवरायलांनो आखायाव लाबाय। दाथ' आं जानानै गैलिया नोंनि रायजोआव, गोरबोनि साद्रिजों खोबै लोमै जोथोनै जुना दोनजानाय आबिरा फाखनजों फेर फाथि जायै बारहुंखानि बुबथिंनायाव अम्बासिनि सुलुलाय माब्लाबानो गोमोरलांबाय। थेर बेथेर मुंजों सिलिंखार जालांनाय गंसे गोरबोआ गोमोर रोङै बनजारनि अरदाब जानानै थालांबाय। दाथ' आं जानानै गैलिया नोंनि रायजोआव, माब्लाबा आंनि बोनथुमजाना थानाय गोरबोनि दाहा दिखारफोरा गेवफ्रुलाङोब्ला हमथा हायै आंनि थाइनै मेगन मोदैया अखा जानानै नोंनि रायजोआव गोग्लैहैयोब्ला खैफोदनि समाव दा सानबावसैनो आंनि साव होनना मोदैनि बानाजों उसिफावनाय आसारनि अखा बादि बोहैखारलांनो हो लैथो बिखासिम। दाथ' आं जानानै गैलिया नोंनि रायजोआव, दाथ' आं जानानै गैलिया नोंनि रायजोआव।